हाग्रानि जुनारखौ मैदेरखौ माने भुटानाव दोनले जाहैदों, इण्डियानाव हैयनजोबनायसै। सरलपारा बायदियावनो फ्रि हाबहोयो जोंखौ, थरसेबो फैसा लाखिया। खुलुमबाय रायजोफोर, नै दायो दंफैयो जाहैबाय आङो देवस्रि आदिबासि गामियाव। ओमफ्राय नै ओरैहाय थाबाय देवस्रि मेन रड, ओरैहाय थांला दा हाद्रिया ओरैबायदि जालांगोन नालाय, बेनिखायनो जों ओरै हाबनानैहाय थांनोसै दादगारि जानानैहाय, मिथिबाय? नायलांबाय थादो नोंथांमोना। दिनैहाय एसे बेरायलाबायनायनि ब्लग होनोसै। मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। दा ओरै बारस'बोयोब्लानो हाद्रि जानो गयो, ओरै थांबाथ' बाब मेन रडजों हाद्रिया दाम गैयि पाउदार। दायो सफैबाय दादगारि दफ्लाफारा गामियाव। ओमफ्राय बुंनाय फंबायनाव खाजि जाबाय। खाजि जाखांनानै दा भुटानाव दसे हाबहैनायसै आङो। नै बेवाइ सनाफोर दं ओरैहाय, बिबोनांफोर एसे नायहर दे। हाय हाय लाहरसाय एसे बेवाइ। नोंलाय हेलौ लाजिसे। बार नों मानो बारो आजोला मेगना होननायनिसो हायो। बो सिथाबो बेबायदि सिथाबनायालाय माथो जानाय? जेबो जाया। औ, जोङो बसानि मुस्लिमा। गाननो रोङाबानो जायो। औ। नै खाथियाव जाबाय पिकनिकआ। हाजि जालाबायफैदोंलै दिनैहाय। नै थु जानानै थांनोसै गदनो। औ, ओइ दाबसेयाव जाखांनानै दाबसेयाव फैलायबाय नै। ओमफ्राय भुटानाव बेरायहैनायसै दसे। देन्जार देन्जार मानसिफोर दं नै। दारुन गोजासो। दारुन दारुननो। दाउथु जरासे नुबायलै, नैबाव कारेन्ट थाराव बानानै दं। थाबैनो जरा जासिगोन बायदि मोनबाय आं। नै बिरबाय, जरा जाफिनसिगोन होननायावनो दाउथुआबो बिरबायसो। फैयै फैयै मा गामियाव मोनफैखो मिथिला। सारुफालि गय बागान फैनायाव गिर्जा दं। दा फैयै फैयै सफैबाय एकदम खना दादगारि दावागुरि गामि होननायावहाय। ओमफ्राय ओरैथ' गामि गैलादां। ओमफ्राय हबेनिफ्रायनो हनै भुटान जाबाय, बेनिफ्रायनो भुटान। गयफ्रा ओरैबायदि मोजां जायोना बे दादगारि ओनसोलाव, मानिनांगोन मानसियानो मोनहायो। बेनो रायजोफोर, भुटाना ओरैबायदि वाल होदिंजोब्बाय नै। ओमफ्राय नै बेवहाय लिरनाय दं भुटान, औ भुटानलायनो इण्डिया। ओरैहाय ओमफ्राय ओरैहाय भुटान। नै बेनो जाहैबाय रायजोफोर, बेयो ओरैहाय भुटान गोजासै। नैबे वालनिफ्राय बे ओरै सिङावहाय भुटान, बिसिनि बिदि वाल होजोबबाय नै। ओमफ्राय नैबेखौहाय नैबे ओरैनि लांदांदांखौ मानो दोनदों मिथिबाय? खोन्थालांनोसै आं। बेजों सिदा इण्डियानिफ्राय भुटानाव ट्रेन हाबगोन। बे ट्रेन लामानि थाखाय बेखौ दोनथ'बाय, वाल होआखिसै। ओमफ्राय मोनसे खोथा नोंथांमोननो खोन्थालांनि, माने दा हाग्रानि जुनारखौ मैदेरखौ माने भुटानाव दोनले जाहैदों, इण्डियानाव हैयनजोबनायसै। मानो हैयनजोबनायसै होनोब्ला दाखाल भुटानावहाय मानसि गाथारदोंनो एसे गिदिर मानसि, बिनि थाखायनो बिसोरो मैदेरखौ गावसिनि जायगायाव दोनले जाहैदों। गासैखौ इण्डियानाव हैयनजोबसिगोन। आरो जोङो दा बेयाव फैनानैहाय मिथिनो मोननाय बायदिब्ला ओमफ्राय बेजों जागोन जाहैबाय ट्रेन लामा। बेबा बोरै बोरै थांगोन उनाव जाब्लासो मोनथिनायसै। आरो ओमफ्राय बेलाय भुटान, बेयाव बांखार दं नै भुटान पुलिसनि। ओरैथ' वाल, बे वाला गोदान गोजादां। दिनैसोहाय बेसिमाव बे जायगायावहाय आं दिनैसो फार्स्ट फैदों, मिथिबाय रायजोफोर? नायदो बेजों ट्रेन लामा। दायो मेन दादगारियाव दङ जोङो। ओमफ्राय दा जोङो मोनाबिलियाव एसे बेरायहैनो नागिरदों। मालाबाफोरथ' मोनाबिलि थांफेराखै दिनैसिमाव। जाहैबाय खोलानिफ्राय दावखोबोनाय, ओमफ्राय ओरै थांबाय जाहैबाय भुटान। ओमफ्राय जोंहाय सानजाजों नैबेयाव दङ। Welcome मोनाबिलि। जोङो दा हाबनानैहाय नायहैनोसै दिनैहाय मोनाबिलियावहाय माबायदि माबायदि। जोंनाबा इउटुबारफोरना फ्रि नंगौना नङालै फिसफ्राबा दा थांनानैसो मिथिनायसै मोनाबिलियाव। अब्ला नायलांबाय थादो बबे बबेनिफ्राय गिदिंनानै फैखो नोंथांमोना नुजोबखाबाय। ओमफ्राय दा लास्टआव नुबावगोन मोनाबिलि पिकनिक स्पट। जोङो दा मोननायनि लामायाव नै बेनिफ्रायनो पिकनिक स्पट मोनाबिलि थांगासिनो। माबायदि दिनैसो नुजेननायसै फार्स्टनो। औ। आयौ, माबायदि मानसि जायो नायनोसै दिनैहाय स्पट। आयौ, नै गेटआबो मोनखा माथो। Stop, stop, stop. Stop मोनफैबाय नै। स्टप। फिस लाखियो नामा? हा, बेसेथो लाखियो? हा, 100नो। मोनबाय जों जिथु लानो। मा जों हाबनाय जायासै, फैफिनबाय। बाइकआव 100 100 फिस लायोनो। ओमफ्राय जोंनाथ' भिडिअ खेंग्राफोरना जेरावबो फ्रि जायोना। सरलपारा बायदियावनो फ्रि हाबहोयो जोंखौ, थरसेबो फैसा लाखिया। ओमफ्राय जोंनि लकेलनिसो फैसा नङालानो सुला। आइफवालियावबोथ' गरसेबो लाया जोंखौ, जेसेबांनाखि सप्तायाव खनथाम खनब्रै थाङो जों। दा फिस लाखियो होननायलाय जों फैफिनबाय। आरो बेनोसै रायजो राजा, दिनैनि भिडिअआ बेयावनो फोजोब्बाय।